이거 죽어버리는구나. 에 프린시팔 비요. प्रिन्सिपाल पुलिसजों हमजाबाय बियो। प्रिन्सिपाल बियो रेप खालामग्रा बियो गथ'फोरखौ रेप खालामदों बियो। नै दा पुलिसजों जेलाव लांजासिगोन बियो। बयबो नायनानै लाखा। ओइ टु गार्जेन आरो गामियारि रायजो राजाफोर जोंनि बे रामदेव एरिया स्कुलनि नामा जाहैबाय डिभाइन मार्सि इंलिश स्कुल। दिनै जोङो गोबां समनि सिगां जोङो बे स्कुलखौ रामदेव एरिया हिसाबै गथ' गथायखौ फोरोंलांनो थाखाय जोंनो रायलायलायनायनि गेजेरजों बे स्कुलखौ जों गायसनहोनाय जादोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनै नैबे 2022 सन दिनै खय थारिख 11 थारिख बिनि गेजेराव दाखालि जानुवारि मासनि गेजेरनिफ्राय मोनसे बेले बेजे जों खोनानो मोन्दों। आरो बे खोनानाय हिसाबै जों थुजान्थ लायै लायै दिनै जोङो स्रायै जोङो मिथिनो मोनबाय जे नैबे डिभाइन मार्सि इंलिश स्कुलनि जायआ प्रिन्सिपाल बाबुआ सासे उन्दैसा गथ'जों जे मोनसे रेप केस हिसाबै दिनै जोङो धरा मोननायखाय जों दिनैसो स्रा मिथिनो मोनबाय। आरो बेजों मिथिनायजों लोगोसेयैनो दिनै जों रायजो राजाफोर आरो लोगोसे आन्चलिक प्लास इउनिट गासैखौ लानानै थुजान्थ खालामनायनि गेजेरजों लोगोसे जों मोननायलाय बिनि गेजेरावनो जों दिनै प्रसासनखौ हांख्रायहरनानै दिनै नैबे बिथांनि बे रेप केसखौ सरकार तरफनिफ्राय मा डिसिसन लायो लाया बेखौ जों दिनै बे प्रिन्सिपाल बाबुखौ जों पुलिसनि आखायाव गथायहरनाय जाबाय। बैसोआथ' नुनायाव 7 बोसोरसिमल' जादों। बिनि गेजेरावनो साबेसे गथ'खौ रेप खालामनाय प्रिन्सिपालालाय? 4सिमनिखौथ' सिगांनिफ्राय जों उल्लेख मोनाखैमोनब्लाबो दिनैसिमावसो जों नैबे सासे गथ'नि दारै जोङो दिनैसो खोनानो मोन्दों आरो जे सिगांबो बेबादिनो बेबहार खालामबोना दङमोन होननानै जों सिगां मिथिबोआखैमोन, रावबो रायजोफ्राबो खोनाफेराखैमोन। नाथाय दिनै नैबे सासे 7 बोसोरनि गथ'खौ माने रियेल घटनाखौ मोननायजों लोगोसेसो दिनै जों मिथिनो मोनबाय 7सिम गथ'खौ बेबादिनो सिगांबो खालामबोदों होननानै। दा साजाया बेनो दा बे उन्दै गथ'नि जिबनाव जेबादियै नायथावै मुगैजाथाव बेबहारखौ खालामनाय हिसाबै बिथांमोनखौ प्रसासनफ्रा मा सासन खालामो बेखौ गोसोबादि खालामनो हासिगोन आसा खालामदों। हयथ' नैबे पुलिस प्रसासनफ्रा नैबे सारनि सायाव मा बेबस्था लायो लाया। नोंथांमोननिफ्राय प्रिन्सिपाल बिथांनि सायाव माबायदि खालामजानायखौ माबायदि माबाखौ लुबैयो नोंथांमोनालाय? दाथ' जों सिगां जेरैबायदि आसा खालामनानै गथ' गथायनि जिबनखौ खांलांनांगौ स्कुलनि प्रयजन जानायाव जों सुबिदाखौ होबोदोंमोन। नाथाय दिनै नैबे गिदिर एकदम जघन्य सासे 7 बोसोरनि गथ'खौ बेबादि जिनाहारि खालामनायनि बिसयखौ लानानै जोङो नैबे स्कुलखौ आरो बिथांनि थाखाय जिन्देगि जोङो होबावफिननाय जानाय नङा। बिथांनि सायाव